Natiमै nati napatiमै मोसालायाखैमोन रंजा बैसागु बोथोराव बयबो हानजा हानजा जोबोद मोजां जाथारदों लोगोफोर जों दिनैनि बैसागु मोसानाय सोलोंनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जागोन प्रिया हायोब्ला नोंबो गाबोन एसे थाबैनो फैनो नाजा जागोन दे नाथाय आंसो फैनो हागोन ना हाया एसे साननो गोनां जानानै फैदों नाथाय मानो प्रिया नों फैयाब्ला जोंनि मोसानाय हान्जाया जोबोद लोरबां जाथारदों औ प्रिया नों फैथारनांगोन